जा बिटिसि ओनसोलाव गोबां बोसोर एपइन्टमेन्ट होनाय जायाखैमोन बे स्कुलफ्राव बेनि जाउनाव गोबां स्कुलफ्राव पद खालि दंमोन गोबां स्कुलफ्रावनो बहाबा 15 जन बहाबा 16 जन बहाबा 20 जन गाहाम पद खालि जाना दंमोन दा बेनिखायनो क्लास फरायनायाव उसुबिदा जादोंमोन दा बे गासैबो समस्याफोरखौ नोजोर होनानै थांनाय बिसायख'थि समाव जों खोथा होदों रायजोफोरनो सरकार दानो हायोबा बा फोरोंगिरिफोरनि जिथु खालिफोरखौ सुफुंगोन आरो लोगोसे सोलोंथाइनि जिथु मानदण्ड जिथु स्टेन्डार्ड बेखौ जों आपग्रेड खालामनो थाखाय जेसेबां हायो खामानि मावगोन आरो दा बेनिनो हाबाफारि हिसाबै एबार जों हाई स्कुल लेभेलनि फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होबाय क'क्राझार चिरां बाक्सा बे मोनथाम जिल्लायाव इतिमध्य होखांबाय आरो दिनै उदालगुरि जिल्लायाव होदों खिन्थु बे दिनैनि जिथु एपइन्टमेन्ट बे गासैबो पदनि थाखाय होजोबनो हायाखै किसु बाखि दंबावो जों पर्यायक्रमै होगोन दिनै फार्स्ट नैबे साननै सानथामसो जों फार्स्ट बे हाई स्कुलनि फोरोंगिरिफोरनि थाखाय एपइन्टमेन्ट होदों आरो बेयावबो किसु बाखि दंबावो बेनिफ्राय एम इ स्कुल आरो एल पि स्कुलनि पद खालि दं बिथांमोनखौबो एपइन्टमेन्ट होगोन अन्ततः जों सोलोंथाइनि जिथु माबा आंखाल बेखौ सुफुंनो थाखाय जेसेबां हायो नाजादों आरो नाजालांबाय थागोन बर' मिडियामनि जितु फरायसालि बेफोराव माखासे बर' मिडियामनि फोरोंगिरि थिसननायखौ जों नुनो मोनाखै बर' मिडियामनि थाखायनो मा खालामगोन बिटिसि सरकार आसलते बर' मिडियामाव थिसननायनि बाथ्राया बेनो जाबाय जे जा प्रार्थीयानो गैया खोब खम जिखिनि सिलेक्टेड जाते इन्टारभिउआव जेफोर क्वालिफाइड जादों बिथांमोनखौ होदों खिन्थु जा क्वालिफाइड माबानो खम खामोन फोरोंगिरिफ्रा टेट पास होनायानो जिखिनि पास जादों बिथांमोनखौ होदों दा हयथ' दा प्रयजन जायोबा नेक्स्ट टेट लाबोनो गोनां जानो हागौ बेखौ जों लागोन आरो बर' मिडियामनि जिखिनि फोरोंगिरिनि अभाब आंखाल बेखौ जों सुफुंगोन बेराफारसेथिं जों नुबाय थारमाने माखासे दायो एमालगेसन आरो मार्कआप खालामनो थाखाय माखासे बर' मिडियामा खिन्थु दायो 30 बोसोर जालांबाय गायसननाय नुनो खिन्थु दिनै थैनायनि लामायाव थांगासिनो बेनि थाखाय बिटिसिफोरा मा खालामो एमालगेसना बेहाय दा गोबां खार'ना खालामनो गोनां जादों जेनेबा बर' मिडियामाव गुबुन मिडियामाव स्टुडेन्टफोरनि आंखाल जायाखै दिनै गोबां माबाफ्राव बहाबा एल पि स्कुलखौ हाई स्कुलजों सरजाबदों बहाबा गंनै गंथाम एल पि स्कुलजों गंसेल' खालामनाय जादों आरो बे स्पेसियेलि फरायसाफोरनि आंखालनि थाखायनो मिनिमाम गंसे स्कुल जानांगौबाथ' 30 स्टुडेन्ट थानांगौ मिनिमाम स्टुडेन्टआ 30 सा फरायसा थानांगौ खिन्थु गोबां जायगा नुदों जों बहाबा 10 बहाबा 7 8 बेबायदिल' आरो बेनिखायनो बेबायदि स्कुल थांनानै थाया आरो बेनिखायनो बेबायदि स्कुलखौ बेबायदि स्कुलखौ बन्द खालामनानै खाथियाव थानाय स्कुलजों सरजाबनानै बिनि फोरोंगिरिखौ बेयाव लांनाय बेबायदि बेबस्था खालामदों खिन्थु थेवबो बेबायदि खालामनायनि सत्तेव जोंहा गोबां फोरोंगिरि पद दासिमबो खालि दं बेखौ जों सुफुंनो नाजागोन आरो बेखौ सुफुंनो बेबस्था खालामगोन बेराफारसेथिं जों बे बर' मिडियामा जेखिनि दंमोन खिन्थु दिनै माने स्टुडेन्टआ दंमोन खिन्थु मास्टार गैयिनि थाखायनो बेयो दिनै जोबलांनो हमदों बिनि थाखाय स्पेसियेलि माबाफोर लागोन नामा बिटिसि ओरैनो जेरावहाय स्टुडेन्ट दं मास्टार गैया बेखौ जों होगोन खिन्थु जेराव मास्टार दं स्टुडेन्ट गैया बेबायदि स्कुलखौथ' फोथांना लाखिनो हाया सिस्टेमा बेखौ थोना आरो खिन्थु बांसिनै बर' मिडियामाव बेहाय खहा जानायनि लामा खहाथ' जागोन खिन्थु उपाय गैया कारण स्टुडेन्ट जा बर' गथ'फोर गैया नङा बर' गथ'फोर दं खिन्थु गासैबो इंलिस मिडियामाव होजोबो गावनि बेहाय जायफोर एजुकेटेड जायफ्रा थाखा फैसा दं बिथांमोनबायदि न'खरफ्रा गावनि गथ' गथायफोरखौ बर' मिडियाम स्कुलाव होआ खालि इंलिस मिडियामाव होयो आरो बेनिखायनो इंलिस मिडियामाव होनाय लोगो प्राइभेट स्कुलाव हरनाय लोगो लोगो जोंहा सरकारि जिफोर स्कुल बे स्टुडेन्ट थाया जादों आरो स्टुडेन्ट थायैखाय स्कुलखौ फोथांना लाखिनाय असुबिदा जादों आरो बेनिखायनो जों बेखौसो खावलायनो सानदों जोंनि बिमा बिफाफोरखौ बर' बिमा बिफा गोरोङानो जा रोङैयानो जा धनियानो जा दुखियानो जा गासैबो गाव गावनि गथ'फोरखौ बर' मिडियाम स्कुलाव होनांगौ अब्लासो जोंनि बर' मिडियाम स्कुला थांना थागोन थेंक इउ